खौरां रादाब टिभि इउटुब चेनेलाव गिबियावनो नायगिरि नोंथांमोन बयखौबो बरायबाय आं जोंख्लाब ब्रह्म। नायगिरि नोंथांमोननि थाखाय माखासे निउस लानानै फैबाय, बेनिखायनो नोंथांमोना जोबजासिम नायजोबदो। गिबियावनो आसामावहा गोदान डिस्ट्रिक्ट हिसाबै जोनोम मोननो गोनां तामुलपुरनि सोमोन्दै जों बयबो मिथिदोंमोन। नाथाय बिनि अफिसियेल खामानिया आवगायथ'वाखैमोन। गभर्नर बिथाङा जेबो गनायथि होआखैमोन। नाथाय बावैसो 23 जानुवारियाव गभर्नर बिथाङा अफिसियेलि एनाउन्स खालामबाय दि तामुलपुर डिस्ट्रिक्टआ आसामनि गोदान जिल्ला 35थि जिल्ला हिसाबै गायसनजाबाय आरो डिस्ट्रिक्ट खुंफुंथाय गोहोखौ होनाय जाबाय होननानै बिथाङा फोसावनानै होबाय। गोदानै दाफुंजानाय तामुलपुर डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टारा एबा जिल्ला गाहाय मावखुलिया जागोन तामुलपुर। गिबियाव बियो बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव दंमोन, नाथाय दायो बियो आलादायै तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै जोनोम मोनमारबाय। मानगोनां मनेस्वर दैमारि बिथाङा एबसुआव गोबां बोसोर गावनि बिहोमा होलांदोंमोन आरो हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांदोंमोन। नाथाय बिथांनि जुलिया जायाखैमोन। मनेस्वर दैमारि बिथांनि जुलिया सम्पा बर'जों गाजा गोमजायै खुंफुंजाबाय। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खारगारियाव बाथौ नेमखान्थिजों गाजा गोमजायै खुंफुंजाबाय। बेयाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म आरो गोबां एमएलएफोर आरोबाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांमोना बाहागो लादोंमोन। एमसिएलए इएम बिथांमोनाबो लोगोसे बाहागो लादोंमोन। मनेस्वर दैमारि बिथाङा मिथिहोबावदि सिएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो माखासे गेदेमा बिथांमोननि नाजानायावनो बिथांनि जुलिया गाजा गोमजायै जाफुंलाङो। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिलगरा हायार सेकेन्डारि स्कुलनि फरायसुलि बिथांमोना बिनि फोरोंगिरि प्रिन्सिपाल इनचार्जआव थानाय माजेन्द्र गयारि बिथांनि सायाव अजद दैखांदों दि फोरोंगिरिया माखासे गाज्रि आखल आखु बाहायदों। फरायसुलिफोरा फोरमायनाय बायदिब्ला प्रिन्सिपाला बिसोरनि देहा मोदोम फेन्दा बायदिफोराव दांनानै बिसोरखौ गाज्रि आखल आखु बाहायो बेबायदि होननानै। ओजोंहाय फोरोंगिरि बिथांनि बायदिब्ला बेयो फरायसाफोरनि फाव फान्दायनायसो, प्रि प्लान होनना बिथाङा फोरमायदों। जानो हागौ प्रिन्सिपाला गोबां स्ट्रिक्ट डिसिप्लिनफोर खालामनायनि थाखाय बेफोरबायदि फरायसालिफोरा प्रि प्लान खालामदोंबो जानो हागौ होनना बियो फोरमायथिदों। जों हास्थायो बेफोरनि सायाव थार बिजिरनाय जानांगौ। एसेनोसै, गोजोन्थों।